गारलाय लालाय लालाय गारलाय मानो लायो मानो गारफिनो नाङाबा नाङा लानो नाङा लायाबा लायाबालानो थानांगौ नाथाय मानो हाबा जाखांनानै बोसोरनैसोनि उनावनो हौवाजों लोगोसे गथ' गथाय न'खरखौ मानो गारनानै आलाय सिलाय खालामनानै खारो थारैनो मानि थाखाय बैसोरबायदि हाबा जाखांनायनि उनाव हौवा गारनानै खारग्रा आइजोफोरनो थारैनो मानि गोनांथि बैसोरबायदि आइजोफोरनाव थारैनो मानसिनि साननो हानाय गोहो दंना गैया बैसोरबायदि आइजोफोरा गावखौनो गाव मानसि होनानै सिनायगोन ना सिनाया गावखौनो गाव थारैनो मा साननानै लामारो थारैनो हाबा जाखांनाय बर' आइजोफोरा बेफोरबायदि सानफ्रोमबो हौवा गारनानै खारबाय थाब्ला बर' हारिया बबे लामाथिं दिनैबो फिन आरोबाव हिन्जाव खारनायनि खौरां बर' समाजनि बिहामजोफोरा थारैनो मा जादों थांनाय 3 जानुवारि अक्ट'खालि हरनि 1 रिंगानिफ्राय सासे हाबा जाखानाय 2 गथ'नि बिमा मायाश्री बसुमतारिया गोमानानै दं सनितपुर जिल्ला सारिदुवार थानानि सिङाव थानाय 1 नं बुगिजुलि गामिनि शंकर बसुमतारिनि बिसि मायाश्री बसुमतारिया सोरबा हौवाजों खारखुमा लांनाय सन्देह खालामदों बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे जानबुं नाम्बार 9387849052 आव फन हरनानै खोथा हरनो थाखाय खावलायदों। खुलुमबाय गिबियावनो आं फेमिलिया थांनाय 31 जानुवारि खालि हरनि 1टासोआव बहाबा खारखोमालांबाय आरो मानि थाखाय खारखोमाखो आं गावनो मिथिया लोगोसे आं माबायाव दंहैयोमोन बेलसिरियाव जोंहा माने गामियाव आं बिबान हिसाबै जों हाबायाव थांदोंमोन बे हाबा दानहैनायाव ओमफ्राय बिखौ आं न'आव नुफैदों आं बिखौ फोसाबफैदों ओमफ्राय गावआनो सिखारनाय लोगो लोगो बे आंजोंनो उन्दुफादोंमोन ओमफ्राय आं भिर भार उन्दुनाय जायाखैमोन नालाय उन्दुनाया बांसिन ओंखारबाय बेखायनो आं उन्दुलांबाय बे समावनो 1टानिफ्राय बेखौ उनावहाय आं 4टा 5टासोआव आं सिखारनाय समाव लोगो नायो पालेङाव गैया मानसिया आंहा न'खराव दायो आं दङ आइ दङ जाहा बाबाया रुंसारि जालांबाय 5 बोसोर जाबाय ओमफ्राय जोंहा सानै दङ सासेया दङ दिबाकर बसुमतारी बे 13 बोसोरसो जाबाय ओमफ्राय आरो सासे दंबावो हस्टेलाव दोनो बालिपारायाव बियो क्लास 5आव फरायो बेखौबो अननानै जोंनि न'खरनिफ्राय बियो बहा खारखो जों नागिरगासिनो दङ मोनाखै मैयाबो थानायाव एफआइआर होदोंमोन बेयावबो थांदों जों खिन्थु लोगो मोनखो बेयो माने न'आव फैफिननांगौ जों एसां बेयावनो थायो आरो जि बुङो बेखौनो आं लायो ओमफ्राय बेखौ आं सानफ्रोमबो जोंहा बे दखानाव लांगा दखान ओमफ्राय सेन्देल बेफोर दखान दङ मानो होनबा जोंहा मंगलबार बाजार हाथाय खाथि जायो बे हाथायावनो जों दखान गंसे दङ बे दखानाव जों थायो आरोना बिदि नांलायनायाथ' जायाखै माब्लाबा सोरखौबा फन खालामो ओमफ्राय सोरखौ फन खालामो मा खालामो ओरैनो आं बुङोमोन धेमालि ओमफ्राय लोगो लोगो बियो मबाइल गिदिरखौनो लाया उनाव फिसाखौ लायो लोगो लोगो डिलिट खालामो मानो नांगौ मा जायो दे आं बेखौ बुङो नों मोजाङै था आं जोंनि संसार जानायनि खोथा दङ मानो होनबा जोंहा न'खराव रावबो गैया आंनो हारसिं फिसाला आइ दङ सासे बुरै ओमफ्राय आब'मोना ढेकियाजुलिनिफ्राय फैदों सब आबौ दङ जोंहा 5 6जनसो दङ 6 जन होननायखौ लुबैदों आं जेरावखि थाया बियो गासैबो जोंनि मेलेमजिबि बर' हारिनि गासैबो मेलेमजिबिफोरा माहाबा लोगो मोनब्ला नायसनबा आंनि नम्बराव कन्टेक्ट खालाम आं खबर ला आं लायगोन
खुलुमबाय आं बिहामजो खासेल'मोन ओमफ्राय खबर होआ मा होआ खारबाय नांलायनाय खमलायनाय गैयामोन फिसालाया गैयामोन फिसाला गैयावनो बि माहा थांखो माहा माखो ओरैनो 1टासो बाजावनो गोमोना थाबाय ओमफ्राय दा जों फैफिनजानो लुगैयो माहा दङ जोंनो खबर होनो लुगैयो दङ माने फिसाला खानै दङ आरो आं दङ फिसाला खानै ओमफ्राय जों बे आरो आंनि फिसाला आं खाबोल'सो दङ साबाल'सो जायोमोन जों परियाल गैया जाहा नांलायाखैनो मानो बिदि जादों आरो बे दिनथु थाखे सब आंनो खामानि मावनानै मैगं संना होयो फायो जायो उन्दुयो ओमफ्राय उन्दुनानै बिसोरो आरो फुंबाथाय आंनो सङो फैफिनजानो लुगैदो आरो माखौ खबर होनो लुगैयो मोननो लुगैयो आरो जों माबा जोंनि लोगोमोन आरो गुदबो दङमोन आत्माखौहाय गुद बरगति हिल बियो सेक्रेटारिमोन नाथाय बहा थांखो दा बिखौ जों दिनैयालासे माबा मोनाखै ठिकाना मोनाखै बा नागिरना मोनाखै बिथांखौ दा नागिरगासिनो दं बा खबर मोनाखै बिनिखायनो जों सोरबा लोगो मोनोबा आरो बहाबा दंबा बिथाङा फैनांगौ आरो बहाबा थांदोंबाबो जों खबर मोननांगौ आरो ना खालामो बा खालामनायफोरखौबो माने दा बिसोरनियावबो माने मोननाय जायाखै आरो खालि माबा गैया दा मबाइलबो गैया बिनि आखायाव मबाइलबो लाङाखै जेबो लाङाखै माने सिमफोरखौबो सब दिख्रिबजोबनानै गारलांखादो बियो माने फोरमान गैयि बायदि दा मानसिया अबेयाव दं माने बेखौ जों मिथिना मोनाखै आरो ना दा न'खरनि मानसिफ्रा बिलाइ गैया जादों आरो नायखौ लुगैदों आरो बा थाया मानो खबरखौ मोननांगौ आरो Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Bidyabili Kids School in Habubari, Kokrajhar. This Bidyabili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.